दिनै रामफलबिल दख'र दुलाय बर' फरायसा आफादजों बानजायजानाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि मुङै 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि बेवहाय दिनै फाइनाल फुटबल मेच जादों आरो बियो जोबोद बाख्नायथाव मानोना मोनसे माहारियारि नोजोर आरो खान्थिखौ लानानै बड'फानि गेरेमसा हारि दानायनि जे थांखि गेलेनायनि गेजेरजों बर'फोरनि सिनायथि गनायथिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय लांनो थाखाय गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय आरो जोहोलाव लाइमोनफोरखौ गथ'साफोरखौ जि खेलानि डिसिप्लिननिफ्राय लानानै गावनि सेल्फ डिसिप्लिन समाजाव मोनसे डिसिप्लिननि मेसेज गासै सोद्रोम समाज दानायनि थाखाय बेयो मोनसे जोबोद मोजांथार हाबाफारि आरो बेनि थाखाय बेवहाय जि गेलेनाय जि दिनै खुंफुंबाय फाइनाल मेच 5थि खेबनि थाखाय बिथांमोना खुंदों आरो बेबायदिनो मिरु एबसुआबो जिल्ला एबसुआबो जोङो बे गेलेगिरि बिथांमोनखौ खनसायनानैनो जोङो सेन्ट्रेल लेभेलसिम बिथांमोनखौ गेलेहोनायनि मोनसे राहायाव दिनै जोङो नाजादों बड'फा फुटबल क्लाबनि मुङै जोङो मोनसे क्लाबाव आसामाव जोंहा देग्लाय सेकेन्ड पजिशन मोननानै बिथांमोनहा जोंनि मोनसे आन्डार 13 टिमा देग्लाय नेशनेल लेभेलाव सेलेक्ट जाबाय आरो बेबायदिनो जों मिजिंथियो इयुन समाव बिथांमोना आन्डार 13 निफ्राय आन्डार 15 आन्डार 17 गुबुन गुबुन केटेगरियाव सासे मोजां राफोद गेलेगिरि जानो हागोन बिनि थाखाय जोङो बे मोनसे गिदिरथार थांखिखौ लानानै बे आन्डार 13 खौ जोङो जागायदों दा रामफलबिल हालामनिफ्रायबो बेबायदि गेलेगिरि ओंखारदों आरो बिथांमोनहाबो दिनैनि गेलेनायाबो जाहाथे इयुन समाव मोनसे राफोद गेलेगिरि महरै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलसिम सहैनायनि मोनसे खाबुखौ मोनगोन बे मिजिंखौ लाखिबाय नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो फोरमायबावगोन जे गासैबो बिमा बिफा दिथागिरि जों बयबो जायखिजाया गेलेनाय गथ'साफोरनि थाखाय मोनसे गोसो बोलो होनानै मदद होनांगौ जाहाथे बिथांमोना जिउ राहा लामा दानायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव गेलेनायनि नोजोरजोंनो समाज न'खर दानाय हारिनि सिनायथि गनायथिखौ लाखिलांनाया बे मोनसे मोजां थासारि आरो खान्थि जागोन होननानै जों मिजिंथियो बे दिनैनि बे गेलेनाय आन्डार 13 नि लाइमोनफोरनि गेलेनाया मोनसे जोंनि थाखाय बिदिन्थि आरो समाजनि गेजेराव जोङो आथिखाल लाइमोन जायफ्रा दिनै गेलेनायखौ मोजां मोनो खायफाया गेलेनायनि फोथारनिफ्राय जोबोद गोजानाव थायो आरो बेखायनो जों खावलायगोन गेलेनांगौ जायखिजाया गेलेनायखौ गेलेनांगौ आरो दानि समनि लाइमोनफोरखौ जोङो डिसिप्लिनजों लोगोसे गावखौ फोसाबनायाव ड्राग्स जौ जुवा बायदिसिना फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानो नाजानाया बे मोनसे देहानि बोसोनजों लोगोसे बियो समाजनि थाखाय मोनसे गोथों लामा होननानै जों फोथायो आरो बिनि थाखायनो गेलेनायजों आथिखाल बिजोंनि बायदिसिना आइजें बाहायनाय बेबो मोनसे रैखा मोनगोन जेरै मबाइलाव थायो मबाइल गेम गेलेयो बायदिसिना सम खाथायनायाव देहानि हेंथायै गोबां खामानि जालाङो दानि फरायसाफोरनि गेजेरजों आरो बेखौ गैया खालामनो थाखाय गेलेनायानोल' मोनसे जायगा जाय फोथारजों जाय गेलेनायनि स्कपजों गोबां बयबो गावनि जोथोन न'खर जोथोन देहा जोथोन बे गासिबो जाफुंसारनाय जानायनि मोनसे लामायाव फैयो आरो मुंदांखा हिसाबै गावखौ गायसननायावबो बे मोनसे लामा जानो हायो आरो बेखायनो गाज्रि लामानिफ्राय एरायनानै मोजां लामायाव फैनायनि थाखाय गेलेनाया मोनसे गेबें लामा जों बेखौ फोथायो